मुलि बेपारि नोंखौ खिन्थु लावदुमा गारनाय नंलालै सेस नोङो गेमस्रि आब'दो रमेन्टिक खालामना खिन्थु लावदुमा गारनाय नंला नोंखो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आं चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय दिनै लोगोफोर नैबे स्क्रिनाव फट' होदो लोगोफोर। बे फट'खौथ' नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ सोर जाखो नङा होनबा? बिराद इन्टारटेनमेन्ट आरो भाइरेल जागासिनो बे फट'आ। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो सानाखैमोन आरो थेवबो ओरैनो मोनसे जास्ट इन्टारटेनमेन्ट कमेडि हिसाबै भिडिअ लाबोबाय लोगोफोर। नोंथांमोना गाज्रि साननाङा, गोबाङानो गाज्रि मोनो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ लाबोबा मालायनि भिडिअ लाबोदो माबा लाबोदो होननानै। ओमफ्राय खिन्थु आं जास्ट ओरैनो कमेडि खालामनो फान खालामनोसो लाबोदो लोगोफोर। ओमफ्राय मा होनबा नैबे फट' होनाया स्क्रिनाव नोंथांमोना माने फेसबुकआव ओमफ्राय इउटुबाव गोबां भाइरेल जागासिनो, गोबां मानसिफोराबो भिडिअ लाबोदो आंल' नङा। ओमफ्राय सोरबा सोरबा गावनि प्रफाइलावबो माने स्टेटास होनानै लादो मुलि बेपारि माबा माबि होननानै नङा होनबा? ओमफ्राय दा थिग बिदिनो नोंथांमोनाबो माने साननो हागौ आंनि भिडिअ लाबोनायखौ। ओमफ्राय जेबो नङा लोगोफोर, आं दा जास्ट नैबे मुलि बेपारिनि बागै बुंनो थांसै। ओमफ्राय नै गेमस्रि आब'नि सायाव, गेमस्रि आब'खौथ' मा बुंबावनो नोंथांमोना मिथिखायो, रमेन्टिक समायना नुनायाव मानसिफोरा बिनि सायाव गोबां फाग्ला जायो नङा होनबा? ओमफ्राय दासिमबो माने बिथाङा लाइफ पार्टनार माने हाबा जाथ'वाखै, सिंगेलैनो दङ नङा होनबा लाइफ पार्टनाराव। ओमफ्राय जागोन नङा होनबा, गुमै लावदुम दंखायो जोंहा, सानसे नङा सानसे जागोन। ओमफ्राय बिनि थाखाय जोङो अमा खासि बोरमाफोर हैनांगोन हाबा जाबा नङा होनबा? नोंथांमोना मा मा गिफ्ट होगोन बुंबानो जाबाय बिनि हाबायाव, गेमस्रि आब'नि हाबायाव, आब' ओमफ्राय आदा लावदुमनि हाबायाव। ओमफ्राय जिखिजाया दा बे फट'आ भाइरेल जानायनि गेजेराव ओमफ्राय गोबां मानसिफोरानो गावबा गावनि फेसबुकाव बायदिसिना आपडेट होनानै लागासिनो। दा मुलि बेपारिया माने दा बैसो जाखानाय, ओमफ्राय आब' गेमस्रिदों बिराद जंखायदों रमेन्टिकलि हिसाबै। बिराद बायदिसिना बुंनानै सोरबा सोरबा कमेन्टआव लिरना हरदो मुलि बेपारिया माने मानि मुलि बेपारि आं बे एक्जेक्टलि हमनो हायाखै। फार्मासिसो दं ना मा जाखो ना मानि मुलि बेपारि खालामो बिथाङा बुंहरबा एसे मानसिफोरा सोरबा सोरबा कमेन्टआव बुंहरबानो जागौमोन। मानसिनि फार्मासिनि मुलिसो ना मा मेडिकेलसो ना मा जाखो, फार्मासि मुलि ना अमा मोसौनि मुलि ना माबा माबि मुलि मा दोङो, बिराद रोखोमनि मुलिफोर दं नङा होनबा? मिनिथावथाव मुलि बेपारिया मालाय दा एक्टर जाबाय, दा मुलि बिजनेस खालामगोन ना खालामला मिथिला आरो मालाय रमेन्टिक जाबाय। ओमफ्राय रमेन्टिक खालामनानै दा भिडिअ सिडिअ बानायनानै बिथाङा दा ससियेल मिडियायाव फैगासिनो। बिराद आब' गेमस्रिदो आरो शुटिं जाबाथाय माने भिडिअफोर बानायबाथाय गोबां मानसिफोरा भाइरेल जाखायो, बेजों बयबो सिनायनाय जाखायो नालाय नङा होनबा? मा बुंनो, एसे मिनिथावथाव आरो ना मानसिफोरा माने मुलि बेपारि होननानै जंखायगासिनो बिथांखौ। लासिं सिंबो मोनदों खोमा जानो हागौ, जेबो नङा लोगोफोर। बे भिडिअ'आव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा सोरनिबानि थाखाय बा बिथांमोननि थाखाय माबाफोर गोरोन्थि बुंनाय जादोंबा आं निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोबनायाव बेखौनो बुङो लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आंनि बे फिसा चेनेलखौ बयबो अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय, लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ स' माच।